गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दिनै देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीनि गोथार जोनोम सान। मुंदांखा देंखोगिरिया दिनै 60 बोसोर आबुं जाबाय। बर'नि देंखो मुलुगाव अरायसम बिहोमा होबोनाय मुंदांखा देंखोगिरि सुलेखा बसुमतारीनि दिनै आबुं जोनोम सान। बिथाङा 1963 मायथाइनि 28 जानुवारि एबा दिनैनि सानावनो चिरां जिल्लानि बिजनी हालामाव जोनोम मोन्दोंमोन। मुंदांखा देंखोगिरिनि 60 बोसोर आबुं जानाय जोनोम सानाव बिथांनिसिम गासै बर' हारिनि सुबुंफ्रा गोजोननाय अननाय जासिहरदों। आसा खालामो बिथांनि देहा जिउ सोलेरा मोजाङै मोजां थाबाय थायो आरो अराय सम बर'नि देंखो मुलुगखौ फेहेरलांबाय थानो हाथों होननानै। काजिरङा माहारियारि हाग्रामानिफ्राय गोनांथार फोसावनाय। 4 फेब्रुवारियाव आसामनि काजिरङा माहारियारि हाग्रामानि बागुरि आरो आगरारलि रेन्जआव दावबायारिफोरनि थाखाय जिब साफारि बन्द होनायखौ बोखारफिनबाय, नाथाय 1 फेब्रुवारियाव बन्द थागोन होननानै फोसावफिनदों इस्टार्न आसाम वाइल्ड डिभिजननि डिएफअ बिथाङा। BTR एकर्डनि 3.1 दफा बायदियै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया BTR हाबनायखौ लाना BTRनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीनि 38 नं समस्तियाव बाइक रेलि खालामदों। बे बाइक रेलि हाबाफारियावनो बिथां BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया बाइक रेलि हान्जा सुरनायखौ बेखेवना होयो आरो बे हाबाफारियावनो इउपिपिएल सेन्ट्रेल कमिटिनि लेङाइ आफादगिरि ब्रह्मन बाग्लारि बिथाङाबो बाहागो लायो। चिरांनि मेलेमजिबिफ्रा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावहरदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल ओनसोलनि माखासे मेलेमजिबि सुबुंफ्रा थांनाय 22 जानुवारि एबा सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा BTR गोरोबथानि 3.1 दफा बायदियै सनितपुर गहपुर आरो बिश्वनाथनि माखासे गामिफोरखौ BTR जसिन्नाय फोसावनायनि थाखाय साबायखर बावनायजों लोगोसे बरायनानै लायो आरो साफ्रोमबो BTR गोरोबथानि सागानगिरिफोरखौ हामलायथि बावहरदों। कंग्रेस राजखान्थि दोलोआ जयनिं हाबाफारि बानजायदों। दिनै कुसुगाव ब्लकनि आफादगिरि खोरोम मोसाहारिनि बानजायनायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगाव बिजयनगर गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै कंग्रेस राजखान्थि दोलनि हाबाफारियाव कंग्रेस राजखान्थि दोलोखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलनिफ्राय गासै 80निबो बांसिन रायजो राजाफ्रा कंग्रेस राजखान्थि दोलोआव हाबफैदों। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैदों कंग्रेस दोलनि दैदेनगिरि खोरोम मोसाहारि, सिथिला मेरि नार्जारि, खायरुल जामान आरो सनामणि मुर्मु बिथांमोना। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। चिराङाव नुजाथिदों मोनसे मुगैथाव जाथाय। सानैसो सुबुंथि गैयै सुबुंनि मुगैथाव आखुआ समाजखौ लाजिमोनखांहोदों। सासे आइजोखौ अरनबारियाव हानजायै जिनाहारि खालामनो नाजानाय भिडिअआ गोसारदों समाजारि बिजोङाव। जाथाया चिरां जिल्ला बेंटल आउटपस्टनि सिङाव थानाय नाङालफाङानि। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बे मुगैथाव जाथाया 10 सानसो सिगांनि। जाथायखौ आन्दोआव लाखोमाना दोननाय बेंटल आउटपस्टनि आइसि आफजाल हुसेनखौ सासपेन्ड खालामनायनि अनगायैबो 3 लंफोरखौ हमबाय चिरां पुलिसा। इउनाइटेड फार्म अफ एक्सएनडिबिआ चिरांनि ग्रेन्ड भेलि फेमिलि धाबा एन्ड रेस्टुरेन्टआव खौरांगिरि मेल खुंदों। BTR गोरोबथानि 3.1 दफानि गहपुर आरो बिश्वनाथनि सिमा बारनायखौ इउनाइटेड फार्म अफ एक्सएनडिबिनिफ्राय बरायनानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोजोननाय फोरमायहरदों। जोबथेसालिनिफ्राय बारग' एनडिबिफोरखौ उदां खालामनो सरकारनिसिम खावलायदों। BTR गोरोबथानि दफा बायदियै बारग' एनडिबि आरो बर' लाइमोनफोरखौ पेरामिलिटारियाव थिसननो खावलायदों। चिरां जिल्ला बन्स'आ खौरां मेलनि गेजेरजों रोखा खालामदों। चिरां जिल्ला बर' माहारि फरायसा आफाद बन्स'आ चिरां जिल्ला एक्सएनडिबि अफ इउनाइटेड फार्मनि खौरांगिरि मेल खुंनायनि सायाव खेंफोरथि होदों। चिरां जिल्ला बन्स'आ एक्सएनडिबिफोरखौ थांखिनानै जेबो बुङाखै, नाथाय जाय बेक्तिया एक्सएनडिबिनि मुं लानानै बेक्तिगत हालानो नाजादों बेखौसो बन्स'आ बुंदों होनना दिनै रोखा खालामदों। BTCनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिनि गोख्रों बिबुंथि। गहपुरसिम BTRनि सिमाया बारनायनि सायाव BTCनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिनि गोख्रों बिबुंथि। BTC आगुनि BTC महर गैलिया। BTCनि गोहोआ गासैबो रुलांबाय। दायो BTCनि मोन 12 बिबानखौ रायजो सरकार लांफिनबाय, रेभिनिउखौ लांबाय, साख्रि होनायनि गोहोखौबो लांफिनबाय। आथिखालाव जिल्ला बेंगिरिया गासै बिफानफोरखौ नायो। BTCनि गोहोखौ सिफायना BTCखौ सेटेलाइट काउन्सिल महर होयोब्ला थारैनो जोबोद दुखुनांथाव जागोन होननानै बुंथियो BTCनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा। BTR सिमा बारनायनि सायाव गोख्रों हेंथा होदों। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गं 60 बर' गामिया BTR सज' जानायनि उनाव दुंहाव थासारि। आसा सनितपुर जिल्लानि बान्जायाव दिनै 12 घन्टा सनितपुर जिल्ला बन्द फोसावनायनि उनाव टिकियाजुलियाव गोख्रों खुदेरसानाय दिन्थिफुंदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। स्पेसियेल DGP JP सिंहआ आसामनि गोदानै DGP बिबान लासिगोन। आसामाव DGP भास्करज्योति महन्तिनि मावबिबाना फैगौ 3 जानुवारियाव रुंग'नायनि उनावनो स्पेसियेल DGP JP सिंहआ आसामनि गोदान DGP महरै बिबान लासिगोन। BTRनि चिफ प्रमद बर'आ आगु हामलायथि बावहरदों JP सिंह बिथांनिसिम।